खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ चिरां जिल्लायाव फिन पिस्तल बोखांदों। चिरां जिल्लानि सिडली पुलिस थानानि सिङाव थानाय उत्तर इस्लाखातायाव चिरां पुलिसा मोनसे श्रुत सुलुंनि बिथाजों संदाननानै कमल बसुमतारीनि गय बारिनिफ्राय मैया 7.65 mm पिस्तलजों लोगोसे गर 12 गोथां गुलि बोखांनो हादों। समाज बेरेखा हाबा मावना गवालपारायाव साबा हमजादों। गवालपारा पुलिसनि जिआव साबा मस्ट वान्टेड दाखायथिनि हान्जा 17 नं राजा लामानिफ्राय हमनो हायो। बे साबा मस्ट वान्टेड दाखायथिनि हान्जाखौ हमजानाय दाखायथिफोरनि मुं फारियै प्रणब कुमार हाज'वारी, मुकुन्द राभा, दीनानाथ बसुमतारी, अभिजित बसुमतारी आरो जन्मेजय बसुमतारी। पुलिसा दाखायथि हान्जानिफ्राय 7.65 mm पिस्तल ML08B 2073 नंनि गंसे साखा खबब्रै गारि हमनो हायो। मख'नो गोनांदि थांनाय माखासे दाननिफ्रायनो गवालपारा जिल्लानि माखासे ओनसोलफोराव दाखायथि, लांखारनाय, ट्राक हाइजेक बायदि समाज बेरेखा हाबा मावबोदोंमोन बे दाखायथिनि हान्जाया। नाथाय जोबथायाव गवालपारा पुलिसनि जिआव बे साबा दाखायथिनि हान्जाया जेब्लासिम आलादा रायजो बड'लेण्डआ सोरजिजाया अब्लासिम अल बड' एक्स भलन्टियार्स फर्स अर्गानाइजेशना जिरायनानै थाया होनना फोरमायदों। अल बड' एक्स भलन्टियार्स फर्स अर्गानाइजेशननि लोगो आफादगिरि बान्दु ब्रह्मआ बर' माहारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि गोख्रों बिथांखि लानानै अल बड' एक्स भलन्टियार्स फर्स अर्गानाइजेशना बै समावनो सोरजिजादों। बड'फानि सिमां, सानस्रि आरो बोसोनखौ सिगाङाव लानानै डु अर डाइ आरो लिभ एन्ड लेट लिभ बड'फानि सिमां, सानस्रि आरो बोसोनखौ सिगाङाव लानानै गासै बर' माहारिनि थाखायनो अरायसम खामानि मावलांनो बिथांखि लानाय अल बड' एक्स भलन्टियार्स फर्स अर्गानाइजेशना संकसनिफ्राय सानजाहा सदियासिम बुरलुंबुथुरनि साहा आसामखौ खावसे सिनखावनानै आलादा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय सोमावसारनो गोख्रों बिथांखि लानायखौ दिनै बान्दु ब्रह्म बिथाङा मोनथिहोदों। बड'लेण्ड सोरजिनायनि सोमावसारनायाव जेसेबां जेंना जेंगोना फैया मानो बड'लेण्ड सोमावसारनायाव बारसोमगोन। बिनि थाखाय गोबां बर' रायजो राजाफोरा जोंजों दं होनना खौरांगिरिनि सिगाङाव बान्दु ब्रह्म बिथाङा फोरमायो। क'क्राझाराव आनवार हुसेना 16 बोसोरनि उन्दै बर' हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों बनसुआ आरो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियनआ दायनिगिरिनि हेंथायै साप्लिमेन्टारि एफआइआर थिसनो आरो एट्र'सिटिज एक्ट 1989 खौ सोनांगौनि दाबि खालामो आरो बे दाबिखौ क'क्राझार पुलिस थानाया मानियाब्ला बनसु मोनफ्रोमबो ट्राइबेल माहारियारि आफादफोरा लोगो नांनानै धरना होफैगोन होनना गोख्रों बुंथियो बनसुआ। लोगोसे बे मुगैथाव जाथायखौ क'क्राझार जिल्ला एबसुआ गोख्रों रावजों सोंखारियो आरो दायनिगिरि अनवार हुसेनखौ फासि होनांगौ होनना गोख्रों दाबि दैखाङो क'क्राझार जिल्ला एबसुआ। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।